ओइ दावहारुफोर जानजिया खाफ्रादो बे मुलुगा मोनसे दावहाथिलि जेराव जों बयबो सासे सासे दावहारु जनायनिफ्राय उनथि आरो ओंखारबोदो। फै जों दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन। मानसैसो गोरोन्थिया थारखा निमाहा बिबाय। बेरेफुङाव उथिनानै सेख्ला लामा सिबनाय, सानफुङाव दैमायाव स्राय दुगैनाय आरो मोनाबिलियाव दुब्लिनि लामाजों मिनिस्राय बार जानाय नोंनि सोलेरनि थाखाय मोजां। जोलैनि हांगार गोसोखौ हमथा। गोग्लैबासो सोलोङो। सालाय हमथाना बुं, खुगायावनो थैयो। मानसिनि जिउआ थास' बिलाइनि दै। फारसेल' आखाइजों आखाइ खबजाया। दान्दा गोलावजो दाव होहरनाय। गोमोन थाइजौखौ खुबैबा गोथाङाबो सिरियो। फिथाइनि गोखा जानो हागौ, नाथाय खुगानि गोखा जानो हाया। अखायाव सान्दुं दुंबा सियालनि हाबा होनो सपनदरा फैयो। बस्ता गिदिर लाना मानसि हमना लाङो। बिबारा बारोब्ला समायना नुयो। बे समावनो बेरे सिखिरि बाफैयो। लेरहायनाय बिबारा बेरावबो बाहायजाया। दैमाखौ बान्दो थेना लाखिनो हाया। थाइसे गेसाव आपेलानो गासैखौबो फेसेवो। गोखै थाइजौखौ बाजाराव खेबसेल' फाननो हागौ। एम्फौ सुलुङा गां रज'बा थैयो। गाव मोजांबा गासैबो मोजां। लामायाव सु दंग' दंला थायो, सानै हयै आगान हो। सिगुना जेसेबांबा गोजौआवनो बिरा मानो, बिनि नोजोरा अराय गोथैनि सायावसो। गासैनिबो जाब्ला रावनिबो जाया। मोसानो रोङा सेख्लाया खेंख्रा, गथ'आ गाबब्लासो गाखेर मोनजायो। सैथोआनो जै जायो। निजोम हर गेजेराव जानगारनिफ्राय फैनाय सोरबा जोहोलावनि सिफुं सुनायनि बोहैथिया बेसे मिलौदो। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। नोंथांनि सापर्टआनो जोंनि बोलो। गोजोन्थों।